खुलुमबाय लोगोफोर आंनि rbmixcreation YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं भिडिअ बानायनाया जोबोर गोबावानो जाबायमोन। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। दिनै बेसेबा गोबावनि उनावसो दिनै आं बे भिडिअखौ बानायनो साननानै बानायगुबैनाय जाथारबाय आरो माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन। नोंथांमोनहा बेफोर जाहोनखौ गाज्रि मोननो नाङा। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो इउट्युबनिफ्राय एप्स गैयाजासे माबोरै नोंनि भिडिअखौ नों मोजां मोननाय भिडिअखौ गेलारियाव डाउनलड खालामनो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। जुदि नोंथाङा बेफोरनि फारसे जेबो गियान गैयामोन अब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखायनो आरो जुदि नोंथाङा सिगाङावनो एडभान्स आंनि भिडिअखौ नायनायनि सिगांनो जुदि रोंखायो अब्ला कमेन्टनि जोहै खिन्थाहर। आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। आरो जुदि आलासि महरै आंनि बे rbmixcreation YouTube चेनेलाव जुदि नुजाफैदोंमोन अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां, जाहाथे आंनि माखासे भिडिअफोरखौ गोदान आपडेट होयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना सौहैयो। दिनै आं इउट्युबनिफ्राय एप्स गैयाजासे भिडिअखौ माबोरै डाउनलड खालामो बेनि सोमोन्दै स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो खोन्थालांगोन। दानिया फैदो मबाइलनि स्क्रिनाव। फ्रेन्ड्स, दानिया इउट्युबआव ओपन खालामनानै लाग्रोदो। बेनि उनाव नोंनि मोजां मोननाय भिडिअखौ नोङो प्ले खालामना लाग्रोदो। दा कपिराइट स्ट्राइक फैनायनि माखासे चान्सेस थायो, बेनि थाखायनो आं आंनि भिडिअखौनो ओपन खालामना लानि। फेल जानायनि बुजानाय शर्ट फिल्मखौनो आं ओपन खालामबाय। बेनि उनाव शेयार बटन नुदों लोगोफोर, बे शेयार बटनाव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नुदों बाहाय कपि लिंक, बे कपि लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव डाइरेक्टलि नोंथाङा नोंनि मोजां मोननाय जायखिजाया ब्राउजाराव ओपन खालामनो नांगोन। आं दा क्रोम ब्राउजारखौ बांसिनै मोजां मोनो, बेखौनो इउज खालामबाय थायो, बेनि थाखायनो आं क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लानि। बेनि उनाव सार्च बाराव नोंथाङा सार्च खालामनांगोन अनलाइन भिडिअ डाउनलडार। बेनि उनाव फार्स्टआव मोनसे लिंक नुदों, बेयावनो नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबेयाव दसे सम थुहाबनानै फार्स्ट ओंखारगोन, बे फार्स्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांनि मोजां मोननाय क्वालिटिखौ नों नैबेयाव क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनानै लादो। आं MP4आवनो सेलेक्ट खालामबाय आरो स्टार्टआव क्लिक खालामनानै हो। अब्ला नोंनि भिडिअआ कनभार्ट जागोन। बेनि उनाव बे डाउनलडनि अपसन नुनायाव क्लिक खालामना होब्लानो भिडिअआ डाउनलड जागोन। बेनि उनाव गाहायाव कनफार्म खालामनो थिननाय मोनसे डाउनलड अपसन नुदों, बेयाव क्लिक खालामना होदो। बेनि उनाव भिडिअआ डाउनलड जागोन। नुबायना लोगोफोर, बेसेबां इजियै आं भिडिअखौ इउट्युबनिफ्राय डाइरेक्टलि गेलारियाव डाउनलड खालामबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, नोंनि लोगोफोरनोबो खोन्थाहर। नोंथांमोननि मदद मोनोब्ला भिडिअखौबो बानायबाय थानो गोसो जायो। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय बेनोसै। बाय बाय।